थांनाय बावैसो सान सिगांनिफ्राय जुब जुब अखा हाबाय थानायाव हादरसानि गुबुन गुबुन जायगायाव दैबाना जानायजों लोगोसे बिटिआर ओनसोलनि गोबां जायगायावबो दैबाना जानानै गोबां गामियाव खहा खालामलांदों। बेबादिनो चिरां जिल्लानि तुक्राझार आइप'व ओनसोलाव आइ दैमानि दै बांनाया गिख्रंथाव महरै हा खुरखानायाव गोबां आबाद फोथार आरो बारि बागान खहा जायो। दैबानाजों लोमजानानै खहा जानांनाय रायजोफोरा राहा गैयै जानानै जिंगासिनो गोनां जानायजों लोगोसे दैबानानि जेंनाखौ थाबै सुस्रांनो थाखाय सोरखारखौ खावलायदों। लोगोसेयैनो आइप'व दैमायाव गोदानै दालां बानायनायनि थाखाय खायसे जायगायाव हाजों खोथेनायनि थाखाय दैनि दाहारा बांनानै ओनसोलाव लोमसावदों होननानै जायगानि रायजोफोरा खोथेनाय हानि बान्दोखौ बोखारनानै होयोब्ला जेंनाया एसेब्लाबो सुस्रांजागोन होनना फोरमायदों। बेबायदि जिसिबिजोंहाय बेबायदि दैखौहाय बेजों बुनानै होआला बे जोंनि हाया बिदि खहा जानाय नङामोन। दा हौरै जिसिबिजोंहाय सानजाजोंहाय बुथेना होयोलानो जोंनि आबादा बे हाया बिदि खहा जानाय नङामोन आरो। दा जों बेसेबां दैजोंहाय खहा जायो। जोंथ' बे अन्थाइखौ फानना जानो हानाय नङा ना मोननाय नङा। जों हिनजाव मानसिया जा बुद्धि रोङि मानसिया बे अन्थाइखौ खनना जानो रोङा। जों बुद्धि गोरोङासो बाला अन्थाइ खननानै बुनानै फानना जानो हायो। जों बायदि जाम्बा जाम्बि मानसिया आइडिया गैयिया खनना जानो हानाया जे जोङो माइ गायदोंमोन दंफां लाइफां दंमोन। दा जों दैनि थाखायनो फाननानै जानांबाय आरो खस्थ' मोनजा गासै जेसेबां दंफां फानबाय 10,000ल'नो। दा जोंहा बेसेबां दंफां थंसेयाव बेसेबां गोलैखो 250 300 बेबायदिनो गोलैहैबाय आरो जोंनिया। बेखौनो बुंनानै न'खरबेसे मानसि माबाया बिदि खुरखा जाखो हाफ्रा? जोंनि दा ओरैजोंहाय 10-12-15 घरानो जाहैबाय ना ओरैजोंहाय बेबायदिनो जाबाय आरो दैयानो अथासार जोंनि मेगनावनो खुरनानै लांदों दा जाय आरो बे आइप'व 2 नं। दा जोंनि माइयाबो नै लांजानायसै दंफांबो लांजाबावनोसै दै फैबाय बे अखा हाबावलानो बे लामा जोंनि मेगनावनो बे सेस लांजोबजानाय। सोरनाबा गोदो माबायदि जेंनाजों भुगिनांदों नोंथांमोना? बे जेंना माने दा हनै हराव उन्दुनो हा जाहैबाय दा माबा समाव मा दैया देरबोनानै खुरना लाङो बेफोरनि गद गैया। दा जोङो आइप'व नम्बर 2 आइप'व। दै बाहाजों माबायदि हायालाय? हा खुरखानो माने ओरै द्रास खुरखायो। माने जेरावहाय नों गायो बेवहाय नों गोग्लैलाङो सिगांफिनो जाला ओरैबायदि खुरखागासिनो दङ आरोखि। दा दैया बे अखा हानाया खम जायोब्ला सिमबोलायबाय आरो अखा होबावलायबाय आरो खुरखाबावलायबाय बिदि जायो। हा खुरखानायजों लोगोसे दंफां लाइफां माबा आबादफोरबो बिदियाथ' बिराद जाना थांबाय। दाथ' नै माला नुफैयोफ्रा मानसिफ्रा दा मा जाना थाङो दैया लाना थाङो बेखौ आं फाथा मोनस्लाबा आरोखि। दाथ' बेवहाय गोबां गोरिब थाखोनि सुबुंफोरा हा खुरखा जाबाय। बिथांमोना थानो थाखाय गुबुनाव हा गैया। दा सरखारखौ मा खावलायगोन? दा सरखारनिसिम माने बे दानि सरखारनिसिम माने थोजासे माने खावलायनाय दं आरोखि नायफैगोन होननानैहाय सहाय होफैगोन होननानै आसा खालामदों आरोखि आसा खालामगासिनो दङ। नोंथांमोननि गामियाव न'खरबेसेसो मानसिफोरनि बेबायदि बिदिनो 15-20 घरानो जाफ्रामबाय नामाथाय। आदा बुंसै दिनैथ' एकदम थांलाय फैलाय सिगां बायदि हरावहाय थसेना नायफैनांदों। माबाफोर जाबाय खोमा अमाफोर हगारनांगौसै खोमा मोसौफोर गवालि हगारनांगौसै खोमा होननानै बेबायदि दाउट साननानै दिनै हरसे उन्दुनाय जायाखै आरो। गामि हिसाबै बेसेबांसो हा खुरखा जाखो? बे हा खुरखानाया एकदम दिनै हरसेयाव 12 बिगा ओरैबायदि। औ ओरैबायदि। ओमफ्राय ओरैनो रेखि थेखि सानै साथामनिया बिदिनो 3 बिगा 4 बिगा बिदिनो रानिं लांबाय आरो। ओमफ्राय थार खाथा मावनो थाखाय बिदिनो गुना बायना हरदोंमोन एसे कर्तृपक्ष मानसिफ्रा। ओमफ्राय बेसे मावबावनाय सिं सालायो सानफ्रोमबो हरावनो लाङो सानाव लाङा आरो हरफ्रोमबो लाङो बस'नानै फुख्रु फाख्रु थादोंसै खानानै दंफां दालाय माबा माबि जमा जुवा मावो ओमफ्राय थाया आरो हरसेनो थाङो। खार'ना बेबो एकदम ओरैहाय जोङो दालां जों आइ ब्रिज कनस्ट्राकसन जागासिनो दङ नै मेइन दाहाराखौहाय एकदम बन्द' खालामनानै मावनांगौ जादों। ओमफ्राय ओरै सोनाबथिंजाय हगारनांगौ जादों गोदानै जिसिबिजोंहाय फुनानै रेस्ट बानायनाय जादों आरो। ओमफ्राय ओरैनो नालाथ' बहुद दङ बेवहाय बुरना होयोला एसे ओरैहाय एसे आरायग' जागौ आरो एसे 1 फुटनि खमायलानो हाया खुरनाया दमायो आरो बे नङा। दाहारा बिजों एकदम सौख्लायफैथारदों एकदम गामि बिथोराव हाबनानै धंस' एकदम नै ओरै खोलाजों नुनो बे फट' नुनाया दंफां लाइफां एकदम बियो दानस्लाबबायनो हायाखै एकदम खम दामि रेटआव एकदम होरलां होथां फानजोबनांबाय आरो ओरैबायदि अबस्था। दा जोंहा दस्रायावथ' हा गैया बेनो लास्ट आरोखि हाया दस्रायाव आरो एनाबो हा गैया।
खास्लायनोबो गामि हिसाबै बिसिदिसि हिसाबै मा आरो गामि हिसाबै बिसिदिसि हिसाबैथ' गैया माथो नै फैसाबो गैयानो एकदम इमारजेन्सि मावबाबो बिला मोनानो बेनिखायनो थियाटारफ्राबो आवगायले बेनिखायनो दिनै मोनसे ENDनि अफिसारफ्रा बुंलांदों आरो बेखौ SDC आरो DCनाव थांनानै एप्लिकेसन लिरनानै बै आफाद दत्त बे बानाखौ दमायसान्दि बे दुवारखौहाय होथेनायखौहाय ब्लक खालामनायखौहाय खेङा होथ'नो खावलायलांदों बिसोरो रायजो राजाखौ जायाखैमोन देग्लायसो बेबायदि ओरै दुवार ओरै वेस्टार्न साइडजोंहाय खायल'ना होनानै गेट हगारनानै जादों आरो सरकारनि मानसियाथ' जोङो खावलायो बिसिम फैनानै दाखालि फैदोंमोन नायनानै बे समाव बिदि खुरथ'वाखैमोन एसे एफा एनै खुरदोंमोन ओमफ्राय दाथ' दस्रा अबस्था गाज्रि आरोखि दिनै हरसेनि गेजेराव बिराद गाज्रि अबस्थाया ओरैबायदि आरोखि गोदोना सानाय सिनस्रि सानाय जरा जरा सानाय हान्थु सानाय आरो खर' सानाय बायदि जेंनानि फाहामथायनि मिरु SI निउर' थेरापि सापागुरिनि बेंटल गेटआव आथिं फारसे थांनानै थाब्लिक गंसेयाव सागाबाय थायो आरो मैया नाजाफैदोंमोन नालाय दा एसे मोजां दं आरो आङो निउर'थेरापिस्ट बङाइगाव सापागुरिनि बेंटल गेटआव बाहाय बे आं निउर'थेरापि होनाय मोनसे थेरापिखौ आं सालायो दासिमहालागै आङो 10 मास जाबाय बाहाय 10 मासनि गेजेराव गोबां मानसियानो माने बेबायदि हामनानै थांनायखौ थांबाय मोजां मोनबाय सोरहाबा पेरालाइज सोरहाबा बेबायदिनो सिनस्रि सानायफोर सेटिका जानायफोर सार्भाइकेलनि प्रब्लेम बा हान्थु सानाय एंगल सानायफोर टेनिस एल्ब'फोर माइग्रेनफोर नैबेफोर बेमारफ्रा हामनानै थांबाय सिनस्रियाव सानाय जादों आरो बेनो ओरै आथिं फारसे थांनानै थाब्लिक गंसेयाव सागाबाय थायो आरो मैया नाजाफैदोंमोन नालाय दा एसे मोजां दं आरो दोनथ'लाबायनो फ्रि दा मोजां मोनबाय आरोना आं सिनस्रि सानाय जादोंमोन फार्स्टआव ओमफ्राय सिनस्रि सानाय जानानै थाबायनो हायि जादोंमोन 1 सप्तायानो जाबायमोन खामानि जादोंमोन दा बेयाव फैनानै माने थाबायनो हाबाय दा मोजां मोनबाय आङो मोजां थाबायनो हाबाय